लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर गिबियावनो निमाहा बिग्रोनाय जायो। आंनिया भइसआ एसे गाज्रि जानानै दङ। आं दा नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै आरो एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ। लोगोफोर बर'निनो मेथाइ रोजाबगिरि गीताश्री रामसियारि अफिसियेल बेनारनिफ्राय गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों गुम गुम। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो फावखुंग्रि फुजा मुसाहारि लोगोसे गीताश्री रामसियारि बिथांमोनखौनो। आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मेथाइखौबो गीताश्री रामसियारि बिथाङानो रोजाबदों। लोगोसे बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्सनखौ होदों बिग्राय बसुमतारी बिथाङा आरो DOPखौ खालामदों अनसु ब्रह्म बिथाङा। लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां गुम गुम मिउजिक भिडिअनि शुटिंआबो अलरेडि जोब्बाय होननानै बिथांमोना बुंदों। दा नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ साननैसोनि उनावनो गीताश्री रामसियारि अफिसियेल चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना साननैसो नेनानै थाथ'लायदो गीताश्री रामसियारि अफिसियेल चेनेलाव। बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।